पिपिएल पलिटिकेल पार्टी बे पलिटिकेल पार्टिया बैसोआव उन्दै बेखौ 2015 सननि 5 आगस्टआव दतमायाव गायसननाय जादोंमोन। दिनै नुयो बे पलिटिकेल पार्टिया मोनसे लेभेलसिम सफैबाय। दा बिटिसिखौ क'आलिशननि हिसाबै इउपिपिएलआ सालायदों। निस्सय परिबर्तन फैगोन होननानै जों फोथायो। गावनि गाइखेरखौथ' रावबो गोखै होननानै लाया नङा होमबा? खिन्थु इउपिपिएलखौ गाज्रि होनबानो बिपिएफखौ बयबो अनगोन मोजां मोनगोन होननाया नङा। दा इउपिपिएलआ मायाव गाज्रि नों बुं आरो बिपिएफआ मायाव गाज्रि नों बेखौ बुं। ओंखायनो हनै नोंनि खोमाखौ दाउखाया लांबाय होनब्ला दाउखानि उन होसोनो नाङा। खोमाखौ दांनायग्रोनांगौ जायगायाव दङना गैया। आं ओंखायनो बिपिएफनि जोंनि लोगोफोरखौ रिकुवेस्ट खालामो बिथांमोनहा गावनिखौ थिग खालाम। इउपिपिएलआ मालाय गावनिखौ थिग खालामगासिनो दङ। So good morning guys. बे भिडिअ क्लिप्सआव नुनाया बेललावखे खारजि बिथांखौथ' बयबो मिथिखायो। क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि प्रफेसार, ल' कलेजनि प्रिन्सिपाल जादों बिथाङा बिटिआरनिबो सासे पलिटिकेल एडभाइजार। दा बेनि सोमोन्दै दिनै सावरायगोन। लोगोसे बिथाङा बनरगाव कनस्टिटुवेन्सिनि सासे सुबुं। बे बनरगाव कनस्टिटुवेन्सियावहाय बनरगाव कनस्टिटुवेन्सिखौ सालायनो थाखाय बिपिएफनिफ्राय गार्जेन हिसाबै दायथ' मोननाय जुबिराज बसुमतारी बिथाङा जे ओरैबायदि खोथा होनदों, बनरगाव कनस्टिटुवेन्सियाव इउपिपिएलनि खुनु गोहोम गैया। दिनैसिमाव 3 बोसोरनि बारबाय, बिथांमोननाव खुनु सिथाय रायलायनो थाखाय मोनसे अफिस गैया होननानै बुंदों। बेनि सोमोन्दै भिडिअ क्लिप्स होनानै जोबनायथिं सावरायहैगोन। सिगांनि बे बेललावखे खारजि बिथां सारनि खोथाखौ लानानै एसे सावरायगोन। हेल' एभ्रिवान, वान्स सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन गासैखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायजों नोंथांमोन बयबो मोजां दं। स' बिथाङा बुंदों इउपिपिएलनि फारसे गाज्रि खोथा बुंबानो बिपिएफखौ मोजां मोनगोन बे नङा। गाज्रि खोथायाथ' फेरेंगायासो रायलायो, फेरेंगाजों राकेशजोंसो। बे सारा मेगन नुनानैबो नुयै बादि जादोंदां। आरो मोनसे मोजां जक्स होबावदों बिथाङा, दाउखाया खोमाखौ लांबाय होनबानो दाउखानि खिथु खारफानो नाङा, दांग्रोमग्रोनांगौ। खोमाया जायगायाव दंना गैया बेखौ बुंदों। दांग्रोमना नायग्रोदो फेरेंगा आरो राकेशनि बाथ्राखौ। बिथांमोना मा बुंबोखो, मा थगायबोखो रायजोफोरखौ, मा प्रतिश्रुति दिया हुइसिले आगत, किन्तु एतियालके 3 बोसोर पार हल बिटिआर गभर्नमेन्ट सल'आथु किन्तु जे प्रतिश्रुति दिसे हयতো কোনো প্রকারে সম্পূর্ণ হোৱা নাই এতিয়ালৈকে। এইটো সম্পূৰ্ণ কৰাৰ কাৰণে কাম কৰক, আগত কাম কৰি পেলাই দেখাই দিয়ক। ইয়াৰ পিছতে মিডিয়াত আহি পেলাই ক'ব লাগে। আগত ফেক কথা কোৱা, ভিতৰত নাই, এইবিলাক নচলিব। मावग्रोनानै देखायग्रोनांगोन। दिनैसिम जायाखै। सारनाव मोनसे खोथा सोंनो आरो, 1 vote 1 job बोरो बियो, where is this? बेफोर बोरो? नोंथाङाथ' आरो गिदिर खोथा बुंबावदों बेललाव खारजि सारा बिथाङा इउपिपिएलआ माखासे मुवा बेसाद बायलाय फानलायनि खोथा रायलायदों होननानै बुंदों। दा बेसाद बायलाय फानलायब्ला बेनि दखाना सोर आरो बायग्राया सोर? बे बुस्थुखौथ' जायफोर अपोजिसन पार्टियाव थालायलायो बिथांमोनासो होनांगौमोन। नाथाय अब्लाबो आङो मोनसे खोथाखौ बुंगोन जे दुब्लियाव फैदां। बिथाङा बनरगाव कनस्टिटुवेन्सिनि आरो बनरगाव कनस्टिटुवेन्सिनि मोनसे बर' मैखोम एरियानि सासे सुबुं, होनबा ओरैनोथ' लिडार, लेखा गोरों सुबुं, खिन्थु बिनि सिगां बिथाङा सासे सुबुं, बनरगाव कनस्टिटुवेन्सिनि आन्दाराव थानाय सासे सुबुं। दा बेवहाय बनरगाव कनस्टिटुवेन्सिखौ फाइनाल डिलिमिटेसन ड्राफ्टनि गेजेरजों बुखावनानै एमएलए सिट कनस्टिटुवेन्सिखौ ओरैबायदि खालामबाय, थेर बेथेर बुखावजोब्बाय।
ओरै माखासे बनरगाव कनस्टिटुवेन्सिखौनो माखासे जेनेरेल माखासे दतमा बेफ्राव थांलाजोब्बाय आरो दा बेवहाय गावनि गामियाबो जेनेरेलाव थांदों। एसटि सिगाङाव एसटि सिटआव दंमोन, दा बेनिफ्राय बियो जेनेरेलाव थांबाय। दा बिथांनि बायलाय फायलायनायनि एन्सारा बावनो दं बादिखौ आं सानो। मा जागोन बे? सिगाङाव मोनथाय दंमोन, राइट्स दंमोन एसटि हिसाबै एसटि सिटआवहाय। दिनैहाय दा बिथांमोन बादि गोरों गोरा लिडार थासेयावबो बे एसटिनिफ्राय साबसिननिफ्राय जेनेरेल सिटआव थांबाय, मोजांसिनाव, नङा होमबा? दा होमब्ला जों मा बुंगोन बेनि सायाव नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो आरो बिथांनि बुंनायनि सायावबो नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय जे बिथांमोन बादि गोगोम गोरा लिडार थासेयावबो जाय भिजन आरो आइडिय'लजिजों बिथांमोना खारगासिनो दङ, जोबोद मोजां इयुथ्सफोरखौ लानानै मावगासिनो दङ, बे समावनो गोबां सोलायनायबो फैबाय। दा बे सोलायनाया मानि सोलायनाय बेखौ नोंथांमोना कमेन्ट्स हरदो। बेजों लोगोसे बनरगाव कनस्टिटुवेन्सिनि जाय गारजेन बिथाङा बनरगाव कनस्टिटुवेन्सियाव पिपलनि माबादि गोहोम दं, इउ पि पि एल ए फेक्टर हबना नाय याद बिखय कथा कइसे माने बनरगाव कनस्टिटुवेन्सि इउ पि पि एल एতিয়ালৈকে 3 बोसोर पार हुआ गभर्नमेन्ट এই ইউ পি পি এল দলৰ পৰা এটাও কোনো স্থায়ী অফিস নাই, অফিস চলোৱাৰ কাৰণে আলোচনা কৰাৰ কাৰণে কোনো পাৰ্মানেণ্ট ইয়াত অফিস নাই। সেইকাৰণে এই বিহুৰ পৰা জবিৰাজ বসুমতাৰী ডাঙৰীয়া ইউ পি পি এল বনৰগাঁও সমষ্টিত কোনো এই কথাটো ক'ব গ'লে মানে ইউ পি পি এলত কোনো অস্তিত্বই বনৰগাঁও কনস্টিটুৱেন্সিত নাই বুলি তেখেতে মিডিয়াৰ দ্বাৰা মন্তব্য দাঙি ধৰিছে। दा बेनो जाय अफिसखौ बिथांमोना दिनैसिमाव गायसननो हायाखै, बिनि भिजनफ्रा माबादि बेखौथ' नोंथांमोना सानलायदो, बुंलायदो, कमेन्ट्स हरदो गेजेरनि जानानै आरो जाय जायखौ मोजां मोनो बेखौ कमेन्ट्स हरलायबानो जाबाय। बिनिफ्रायसो सोदांनाया फैगोन आरो बिनिफ्रायसो मोनसे जास्टिसा फैगोन। दा भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल। এনেকা সাপোর্ট কৰিছে আমাৰ বি পি এফ দলক, আমাৰ হাগ্ৰামা ছাৰৰ যিটো দল বি পি এফ এনেকা সাপোর্ট কৰে। যিমান জাতি জনগোষ্ঠী য'তেই যাক, যি প্ৰাইমাৰীত মই মিটিং পাতোঁ তাতে দলে দলে উমেনৰ পৰা বা আমাৰ যিকোনো পেৰেণ্টৰ পৰা দলে দলে ওলাই আহে, ইউথবিলাক ওলাই আহে, চবেই ওলাই আহে। চব যিমান প্ৰাইমাৰী যিমান কৰিছোঁ মই সকলো প্ৰাইমাৰী খুব 100% মই ছাপোৰ্ট পাই আহি আছোঁ, এইটো মই ক'ব পাৰোঁ। যেহেতু বিজেপি মানে বিপিএফৰ পৰা জয়ী হৈ বিজেপি লৈ গুচি গৈছে ৰাজীৱ কুমাৰ ব্ৰহ্ম, অহা দিনত ৰাজীৱ কুমাৰ ব্ৰহ্ম ফেক্টৰ হ'ব নেকি? নাই নাই নাই, কোনোদিন বনগাঁও সমষ্টিত বিজেপি ফেক্টৰ হ'ব এইটো সম্ভৱেই নাই। ক'ত বিজেপি আছে বনগাঁও সমষ্টিত? আপোনালোকে ঘূৰি ফিৰাই দেখেই ক'তবা বিজেপিৰ কিবা এটা ভাল অফিচ, কিবা ভাল কিবা আছে নেকি বিজেপিত যে ভাল অফিচ চলাই ৰান কৰা? আমাৰতো দেখোন অফিচো আছে ভাল, বি পি এফৰ প্ৰত্যেকটা প্ৰাইমাৰীত আমাৰ ভাল ভাল অফিচ আছে। আমি য'তে যাওঁ মই প্ৰাইমাৰীত সোমাই যাওঁ অফিচত। ইয়াত কোনো যোন দলৰ কোনো স্থায়ী নাই, সেই দলটো কেনেকা পৰাজিত হ'ব পাৰে এইটো সন্দেহজনক, এইটো কোনো ডাউটফুল নহয়। ইয়াৰ কোনো ভয় খাবলৈ একো নাই। আমাৰ বি পি এফ দলৰ বাহিৰত কোনো দল নাই আমাৰ বনগাঁও সমষ্টিত কোনোবা দলে যে পৰাজিত হ'ব।